बे जाथाय एबा जारिमिना बैनिफ्राय जागायजेनो जेराव सिगांनिफ्रायनो सैथो आरो गोथारफोर थायोमोन। बेयो मोनसे जायगा एबा मोनसे गोथार जायगा, जेखौ जों सोरगो होननानै बयबो मिथियो। बियो बोर गोनां सोरगोआनो, जेराव जेबो दुखु गैया, जेबो गांनाय आरो उखैनाय गैया आरो जेबो फाफ गैया। बेयाव इसोरनि अन्नाय आरो सान्थिल' नुनो मोनोमोन। इसोरा सोरगोआव सानख'नो हायै आरफोर सोरजिदोंमोन, जाय इसोरनि मुङै मेथाइ रोजाबोमोन। नाथाय जों मिथिगौना, बे गोथार आरो सैथोनि रायजोनि गेजेराव मोनसे ओरैबायदि जाथाय जाबाय, जाय बे बुहुम आरो सोरगोनि जारिमिनावनो सोलायनानै दोनबाय। लुसिफारखौ इसोरा गावनि गोसो अन्नायजों, गावनि गोसो मानिजों सोरजिदोंमोन। लुसिफारा सोरगोनि सासे आरफल' नङामोन, बे सोरगोनि सासे गाहाय आरफमोन। आरो बिनि लुसिफारानि ओंथियानो जादों स्रां एबा जोंनायखौ सहायजोबग्रा, बियारार अफ लाइट। बिनि महर मुस्रिफोरा जोबोर समायनामोन आरो बिनि थाखायनो सोरगोनि आरफफोरा बिनि महर गासै मोखांखौ नुनानै बेखौबो बाख्नायोमोन। आरो बियो आरफफोरनि गेजेराव बयनिख्रुइबो गियानिसिनमोन। गोथार बाइबेलनि एजेकेलनि 28 बालाबनि 2निफ्राय 15 सेराव जों फरायब्ला मोनो। नोंनो गासैनिबो ओंथिमोन, गियानावबो मोजांमोन आरो समायनायावबो जौसिनमोन। नों फोरबोनि गोथार हाजोआवमोन आरो नोंनि थानाय थाबायनाया साननिफ्रायनो जेबो दाय गैयामोन, जेब्लासिम नोंनियाव फाफखौ मोनाखैमोन। लुसिफारा मेथाइ खननाय एबा रोजाबनायाव बयनिफ्रायबो मोजांसिनमोन। बेबायदि बुंनाय एबा बेबायदि मेथाइ खनग्रा आरफफोरनि गेजेराव गैयामोन। जेब्ला बियो मेथाइजों आर'ज खालामोमोन, अब्ला बिनि मेथाइ खननाया सोरगोनि खना खनलासिम जेरावबो गोमसारजोबोमोन। नाथाय लासै लासैनो बिनि गावनि समायना महरखौ लानानै आरो गावनि बोलोखौ लानानै बिनि सिङाव दुगा गोसोआ जोनोम जानो हमबाय। लुसिफारा साननो हमबायदि बियो माखासे आरफफोरनिफ्राय साबसिन आरो देरसिनब्ला, बि गावनि गोसोआव सानबाय, आं बोलोगोरासिन आरो समायनासिनबो, अब्ला आंबो इसोरनि समान जानोसै नामा? जेसाया नाबिनि 14 बालामनि 13निफ्राय 14 सेराव जों फरायब्ला मोनबावो। नों गावनि गोसोआव बुंदों, आं दायो सोरगोआव गाखोगोन, आं आंनि सिंहासनखौ फोरबोनिफ्रायबो गोजौसिन खालामगोन आरो आं बयनिख्रुइ देरसिन जागोन। बियो बै दुगा गोसो आरो बे दुगा गोसोआनो जाय फोरबोनि आयेननि बेरेखा बेखौ खालामहोबाय। बियो दायो सोरगोनि सासे आरफल' जानानै थानो गोसो गैलिया, बियो गावसो इसोर जानो नागिरनायखौ जोङो नुनो मोनबाय। लुसिफारा सिरि सिरिनो सोरगोनि माखासे आरफफोरखौ गावनिथिं खालामनानै लाबाय आरो बिसोरखौ बुंनो हमबाय, जों मानो इसोरखौ आर'ज खालामनांगौ? जों गावनो जोंनि थांनानै थानायफोरखौ गावबा गाव नायनो हायो। जुदि नोंसोरो गासैबो आंजों लोगोसे जायोब्ला जोंबो सोरगोआव रायजो खालामनो हागोन। बिनि बुंनायाव गोबां आरफफ्रानो बिनि बाथ्रायाव फैबाय। बियो गावखौ फोथायहोदोंमोन, बियो इसोरखौ फेजेनगोन आरो सोरगोखौ गावनि गोदान रायजो खालामगोन आरो गाव बिनि राजा जागोन। बेनिफ्राय बियो बे दिननिफ्रायनो जेब्ला लुसिफारा इसोरजों दावहा नांबाय। आरो बे दावहायाव बयनिख्रुइबो देरसिन आरो गिथावनासिन दावहामोन। आरो बे दावहायाव इसोरा माइकेल आर्फानो गासैखौबो बियो होबाय आरो गासै आर्फाफोरनि मादाव बेखौ देरसिन आर्फ खालामबाय। आरो माइकेल आर्फजों सोरगो रायजोआव लुसिफार आरो लुसिफारजों लोगोसे लोगो लानाय खौथि खौथि गाज्रि आर्फफ्रा दावहायाव जेनबाय आरो बिसोरो सोरगो रायजोनिफ्राय जोख्लायहरबाय। बे दिननिफ्रायनो सैतान एबा देभिला जोनोम जाबाय। मानोना सिगाङाव सैतान गैयामोन, थैनाय गैयामोन, नोरोक गैयामोन आरो फाप गैयामोन। जाय लुसिफारनिफ्रायनो बे थैनाय, फाप, नोरोक बे जोनोम जाबाय। नुजाहोनायनि 12 बालामनि 7 सेनिफ्राय 9 सेयाव जों मोनथिनो हायो, सोरगोआव दावहा जादों। माइकेल आर्फ आरो हाजार हाजार आर्फफोरजों दावहा नांबाय। लुसिफार आरो बिनि आर्फफोरा दावहायाव जेनबाय आरो बिसोरखौ सोरगोनिफ्राय होखारहरबाय। लुसिफार, जायखौ जोङो दिनै सैताननि मुंजों बेखौ मिन्थियो, बियो सोरगोनिफ्राय खोख्लैजानानै मोनसे खोमसि आरो गिथावना जायगायाव बे मोनफैबाय। बे जायगायानो जादों नोरोक। इसोरा बयनिख्रुइबो मोजांसिन सोरगोनि आर्फआ दायो खोमसिनि पापि जाबाय। सैतानफोरा गावसोरनि मोनसे समनिफ्राय बानायबाय आरो बियो सावरायबाय। बियो गावनि गोसोआव बे खोथाखौ दोनबाय थाबाय दि बियो मानसिफोरखौ इसोरनिफ्राय गोजान खालामजोबदिनि। सैताना गावनि गिबि थगायनायखौ एडेन बागानाव बे खालामजेनबाय, जेराव आदम आरो हेवाया थायोमोन। बियो जिबौनि महर लाना आदम आरो हेवाखौ इसोरनि थिननायनिफ्राय बेरेखा खालामनो आवगायबोदोंमोन। जिबौआ हेवाखौ सोङो, "इसोरा थारैनो नोंसोरखौ बे बिफांनि फिथाइखौ जानो होआखैमोन खोमा? बे फिथाइया नोंसोरखौ गियान होगोन आरो नोंसोरबो इसोरनि समान जागोन।" हेवाया बिनि बाथ्रायाव फैनानै बे फिथाइखौ जाबाय आरो आदमाबो हेवानि बाथ्राखौ लानानै बे फिथाइखौ जाबाय। बेनो मानसिनि गिबि जिउनि फाप। दिनैबो सैतानफोरा एबा मानसिफोरखौ इसोरनिफ्राय गोजान खालामगासिनो दं एबा जोंखौ खालामनो नागिरो। गोबांथार गाज्रि मानसिफ्रा गावजों लोगो लालायो, मोजां मानसिफोरखौ जेरै गावजों लोगो लायो, बेबायदिनो लुसिफाराबो बै आर्फफोरखौ गावजों लोगो लादोंमोन। बि फाप, जेरै नायनाय, बुंनाय, लुबैनाय, जौ लोंनाय, सिखाव खावनाय, रागा जोंनाय, गोसोआव खोमसिखौ फोथायनाय। नाथाय फोरबु जिसुआ गावनि सैथोआव अन्नायनि गेजेरजों सैतानखौ फेजेनो आरो बेखौ जोङो जायफ्रा इसोरजों थायो, बे गासैबो लुबैनाय, बे फापफ्रा जोंनि मैखुननिफ्राय गोजान जायो आरो जों देरहायो। नुजाहोनायनि 20 बालाबनि 10 सिरियाव जों मोनबावो, सैतान आरो बेनि लामायाव थाबायग्राफोरखौ अरनि फुख्रियाव गारनाय जागोन। जेब्ला लुसिफार आरो बेनि आर्फफोरा सोरगोनिफ्राय खोख्लैजादोंमोन, अब्ला सोरगोआव सिरि जाजोब्बायमोन। फोरबुआ लुसिफारखौ साव होबाय दि बियो बे बारनिफ्राय खोमसियावनो फापनि गेजेराव बियो थानो नांगोन आरो बे सोरगो रायजोआव मालाबाबो हाबनो मोननाय नङा। लुसिफार आरो लुसिफारजों गारहरजानाय आर्फफोरा दायो ज' जाबाय आरो मोनसे समाजाव बिसोरो थाबाय। बे साम्रायजोआव खालि गिनाय, मुगैनाय आरो फापल' दङमोन। बे जायगाखौ नों जुदि नुबायब्ला सिमांफोरनि गेजेरजों, अब्ला जोङो बेनिफ्राय जों गोजानाव थादिनि। लुसिफारा दायो बिनि। राजाल' नङा, बियो सासे सैथान जाबाय। बियो अरायसम गाज्रिखौल' हास्थायो। बियो बुंबाय, बियो आंनि संसारसो आरो जायनो फोरबुनि खुलुमग्रा, फोरबुनि खाथियाव थाग्रा, आं बिनि बेरेखा जागोन। बियो आंनि, बे गासैखौबो आंनि खालामगोन आरो आंनि जागोन। जायआ इसोरखौ खुलुमो, आं बिसोरखौ आंनि आखायाव मावगोन आरो बिसोरखौ उल्था खालामगोन। जाय स्रांखौ मोजां मोनो, आं बिसोरखौ खोमसियाव लाबोगोन आरो बेखौ बे बुहुमखौ आंनि रायजो खालामगोन। लुसिफारा जेब्ला मिथियोदि बिनि बोलोआ मानसिफोरखौ फाप मावहोनो हायोब्ला बिनि बोलोआ बारायो, अब्ला बियो आदम आरो हिवानि उनाव मानसिफोरखौ अरायसम जिउआव गाज्रिखौ मावहोनो गोसोआव बियो मुगैनाय, लुबैनाय, नायहोनाय, अहंखारिखौ बे बेगर गायनानै होयो। आन्दागो लोगोफोर, जेरै बे लुसिफार एबा बेजों जोख्लायहरजानाय बै गाज्रि आरफ'फोरखौ जों मा बुजायो? जेरै गोथार बाइबेलाव जोङो अंखारलांनायनि 25 बालाबनि 4 सिरिखौ जों फरायनो आरो जाय बेखौनो लानानै बै लुसिफारनि गाज्रि लोगोफोरा लुसिफारखौनो मुसुखानि सोमोन्दै फोरमायदों। बिसोरखौसो बुंदों मुर्तिफोर एबा बिसोरनि मुसुखाफोरखौ फोरमायदों। नोंसोरो खुलुमनो थाखाय आकाशआव थानाय एबा हायाव थानाय एबा दैयाव थानायफोरनि मुङा मुंसेनिबो मुर्तिफोर दानो नाङा। नोंसोरो मुर्तिफोरनि सिगाङाव गंग्लायनो एबा बेफोरखौ फुजिनो नाङा। मानोना आंनो फोरबु नोंसिनि इसोरा जेंना जुजिनायफोरखौ सैनानै थानो हाया। जाय आंखौ मुगैयो, आङो बिसोरखौ साजा होगोन आरो बिसोरनि जोलैफोरखौबो फिरिथाम फिरिसिम सैहैगोन। आन्थाय जाय आंखौ अनो आरो आंनि हुकुमफोरखौ फालियो, आं बिसोरनि सायाव हाजार फिरिसिम आंनि अननायखौ दोनफ्लायगोन। अब्ला अनदागा लोगोफोर, बै लुसिफारानो जादों जाय मुसुखाफोरजों बेखौ फोरमायदों। नाथाय जोङो गोबां मानसिफ्रा सानख'नो हायियाव, गोथौ बुजिनो हायियाव बे जिसुनि मुसुखा, गोथारफोरनि मुसुखा, मारियामनि मुसुखाखौ लानानै नैबे आयदाखौ लानानै मानसिफ्रा फोरमायनो। नाथाय बाइबेलाव सोरबा गालाटिनि 1 आरो 8फोराव लिरनाय दं। बे गोथार बिजाबखौ सोरबा उल्थायै सोरनोबा फोरमायोब्ला आरफोरब्लाबो बियो साव मोनगोन होनदों। जाय लुसिफारा उल्थायै फोरमायदोंमोन, बेनिखायनो साव मोनदों। बेनिखायनो जोंबो दिनै बे लुसिफार बादि उल्थायै फोरमायनो नाङा। मानोना बे बाथ्राखौ जों फरायना मोनबाय, नोंसोर खुलुमनो थाखाय आकाशआव थानाय एबा हायाव थानाय एबा दैयाव थानायफोरनि मुङा मुंसेनि मुर्तिफोर दानो नाङा। मानोना जों दासो खोनाबाय, जाय लुसिफारा फाप मावहोनो हायोब्ला एबा सैथाना फाप मावहोनो हायोब्ला बेनि बोलोआ बारायलाङो। बेनिखायनो जोङो बै आकाशआव थानाय जाय सान, अखाफोर, हाथरखि, अलंबारनि बिसोरखौ जों इसोर होननानै मुसुखा दानानै दा खुलुम। हायाव थानाय जेरै अन्थाइ, बिफां लाइफांखौ मुसुखा दानानै दा खुलुम। दैयाव थानायफोरनि मुसुखा दानानै जों दा खुलुम। बेफोरखौसो फोरमायदों नोंसोरो मुर्तिफोरनि सिगां। माना फोर जाय लुसिफारल' नङा, बेजों गासैबो खौथि खौथि आरफ'फोरखौ लानानै फोरमायदों। फोर नोंसोरो मुर्तिफोरनि सिगाङाव गंग्लायनो एबा बेफोरखौ फुजिनो नाङा। जाय बिसोरखौनो फोरमायदों, जाय खौथि खौथि आरफ'फोरखौ लानानै। मानोना आङो फोरबु नोंसिनि इसोरा, जाय इसोरा बुंदों, जाय इसोरा आंनि जेंना जुजिनायफोरखौ सिनायथानो। मानोना बिसोरो बै समाव जेंना जुजिनाय एबा दावहा जादोंमोन। बेखौनो बुंदों जेंना जुजिनाय। जाय जेंना जुजिनानै बिसोरो जोख्लायहरजाबाय, बिसोरनि मुसुखाखौ खुलुमोब्ला इसोरा सैना थानो हाया। जेंनानि ओंथियानो जों मिथिनो हायो, बियो गावनि महरखौ एबा आइ मारिनि महरखौ लानानै दा खुलुम, बे बाथ्राखौ बुङाखै। बबेखानि जायया इसोरनि जेंना जाजानाय जुजिनायफोर, दावहा नांनायफोर, बिसोरनि सावगारि एबा लुसिफारनि सावगारि, लुसिफारनि लोगोसे फैफानाय गाज्रि आरफ'फोर, बिसोरनि सोमोन्दै जोङो जेरै अंखारलांनायनि 25 बालाबनि 4 सिरियाव जों मोननो हाबाय। नाथाय बेखौनो गुबुन गुबुनै माखासे मानसिफ्रा थोंजोङै मुसुखा, मुसुखा, मुसुखाल' फोरमायो। नाथाय मानि मुसुखा आरो बे मुसुखाया सोर, बेखौ बिसोरो मिथिगौब्लाबो, नाथाय जोङो गाव गावखौ आन्दायनायजों जोङो गुबुनै फोरमायलाङो। दिनैनि जिउआवबो सैथानफोरा। मानसिफोरखौ गुबुन गुबुन बाथ्राफोराव जोंखौ खोख्लैनो नागिरो, जेरै रांखावरिनि लबजों आरो नांलाय खमलायनि गेजेरजों आरो बे मानसिफोरखौ इसोरनिफ्राय गोजान खालामनो थाखाय, फाबाव खोख्लैनो थाखाय, नंखाय लामाजों थाबायनो थाखाय आरो बेबायदिनो गोबांथार बेबायदिनो गावखौनो दैदेनगिरि खालामनो लुबैनानै आरो बेबायदिनो गेदेर गावखौ मान मोननो लुबैनानै बेबायदि आगान सुरनायफोरखौ जों नुनो मोनो। सैथाना बोलोगोरा जानो हागौ, नाथाय इसोरनि सिङाव जेबो नङा। फोरबुआ मानसिफोरखौ पापनि लामानिफ्राय बासायनो थाखायनो गावनि फिसा जिसु इसोरखौ बे हादराव हरबाय, जाय क्रुस दंफाङाव बे गावखौ बोलि होबाय। बाइबेलाबो बुङोदि बे सैथाना नंखायनि बिफा होननानै। बे सिमांनि गेजेरजोंबो जोंखौ गावनिथिं लांनो हागौ। सासे सेंग्रा जाय गावनि सिमाङाव गावखौनो जोबोद साक्सेसफुल जानाय आरो धोनि नुदोंमोन आरो बियो गावनि थांखिसिम सहैनो थाखाय गासैबो गोनां सम्पथिफोरखौ बियो गारजोब्बाय। नाथाय लासै लासैनो बियो लाब लालस एबा लुबैनाय आरो फाबाव बियो गोदोजोब्बाय। बियो सैथाननि फाखनाव गोग्लैबाय आरो सैथानाबो बेखौ बिदि, बिनि थाखायनो बेखौ बै समाव सिमाङाव नुजादोंमोन आरो बेखौ लब खालामहोदोंमोन। सैथानफोरा, बिनि जिउमाफोरा बिनि गेजेरजों मानसिखौ सिगिनाय आरो गिनाय आरो गोबांथार गाज्रि खामानि मावनानै सैथानखौ जोङो गोबां इसोर होननानै खुलुमबोदोंब्ला, बेजों बाहागो लादोंब्ला, जोङो गावनो जिउआव दुखु सैनांगोन। सैथोगोरा बोलो होननानै जोङो साननो नाङा। जाय सैथानखौनो बोलोगोराबो होननानै जोङो इसोरखौ खुलुमनो नागारि, बिनि फोथायनायाव बिनियाव फैनायाव जों दिनै गोबां मानसिफ्रा इसोरनिफ्राय गोजान जालांबाय। माने 1 तिमथि 4:2आव लिरनाय दं, जोबनाय बोथोराव गोबां मानसिफ्रा सैथानखौसो इसोर होननानै खुलुमगोन आरो इसोरनिफ्राय गोजान जाजोबगोन। बियो फोरबुनि सिगाङाव थाबायनो थाखाय बे हेंथा होयो। जाय सैथाना इसोरनि सिगाङाव थाबाय थानो हाया, आर'ज खालामनायाव बियो सैथाना गोबांथार हेंथा होयो आरो जोंनि दुश्मन जायो। सासे मानसिया जुदि गावनि गोसोजों आर'ज खालामो, अब्ला सैथाना बिनि आत्माखौ दाङो आरो बियो बेखौ हेंथा होयो। आरो जों मिथिनो मोनो, सैथाना सानसेयाव इसोरखौ स्निबार खुलुमो, जाहाथे जोंनि जिउफोरखौ गावनियाव लांनो थाखाय। आन्दागा लोगोफोर, जुदि बे सैथान एबा मोदाया सानसेयाव स्निबार जुदि खुलुमोब्ला, जों बिनिफ्राय बांसिन खुलुमनांगोन। अब्लासो जोङो इसोरनि अन्नायखौ मोनगोन आरो जों सैथाननिफ्राय देरहागोन। बेनोमोन लुसिफारनि जाथाय, जाय गावनि दुगा गोसोनि थाखायनो सोरगो रायजोनिफ्राय बियो जोख्लायहरजाबाय, गारहरजाबाय। बे जाथाया जोंखौ बेखौनो फोरमायोदि जोंबो पाप मावबाय थायोब्ला लुसिफारजों लोगोसे जोंबो बे नोरगआव फैनांगोन। पापखौनो मावबाय थायोब्ला, जों सैथोखौ सिनायाब्ला आरो इसोरखौ इसोर होननानै दाव दाव खालामाबा, जोंबो सानसे बै नोरगआवनो थाहैनांगोन। बेनिखायनो जों फैदो अनदागाफोर, जों इसोरनि लोगो जादिनि, जाय लुसिफारखौ जोङो गोजान खालामदिनि। आमेन।